हारिमुआनो जाबाय जोंनि बर' हारिनि सिनायथि। बिथांमोना बाथौसालिखौ नैबायदि समायना खालामना लायो। अब्लासो जों थारैनो जोंनि बाथौ धोरोमखौ गोजौ थाखोआव लाबोनो हागोन आरो मुलुगाव गोसारहोनो हागोन। जोंनि बर' हारिनि गोबाङानो आगोलनिफ्राय जोंनि बर' हारिनि हारिमु आरो हारि जौगानो थाखाय गोबां खामानि मावबोबाय दोङो आलादा आलादा राहाजों। फै जों बयबो जोंनि हारि जौगानाय हाबा मावलांनि। गारगाव गामिनि बद्दिबुर नखरावहाय मावाबारि गामिनिफ्राय नुजाथि फैनो हानाय बिथांनि मुङा जाबाय धनेस्वर बर'। बिथाङा जे माने बेयाव आर्टिस्ट खालामदों, बे आर्टिस्टनि सोमोन्दैहाय बिथांखौ आं फंनैसो बोसोन लाखिनो थाखाय गुरै खावलायदों। आरो बोसोन लाखिनाय सिगाङावनो बिथांहा जोंफोरो गांसे बे बैसागो फालिदोहाय बरायना लानो सानदों। बरायगोन बन्दना बर'आ। दानिया आर्टिस्टनि सोमोन्दै आं फंनैसो बोसोन लाखिनाय गुरै खावलायदों। दिनैनि बे मानगोनां बुद्दिराम बर'नि नखराव गोदानै बाथौसालि बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय दरगाव गामिनि रायजो राजा आरो लोगोसेयाव दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय आलासि, गिबि गिबियावनो नोंथांमोननिसिम आफा इसोर बोराइ बाथौनि दहाय लानानै सिबिनाय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। बिथाङा खावलायनाय लेखायै आं दा आर्टनि सोमोन्दै एसे बिबुंथि होनो थांबाय दोङो। बेवहाय मायबाफोर गोरोन्थि जालांनोबो हागौ, बेखायनो आं गिबियावनो नोंथांमोननिसिम खर' गंनानै निमाहा बिग्रोनाय थाबाय। आर्टआ जाबाय मोनसे गोहो गोनां राहा जायनि द्वारा सुबुङा गावनि गोसो सिङाव जाखांबोनाय क्रिएटिभिटि, इमोसन आइडियाफोरखौ फोरमायनो हायो। जेरैबायदि सासे देंखोगिरिया गावनि गोसोनि बाथ्राखौ देंखोनि गेजेरजों फोरमायलाङो, जेरैबायदि सासे लिरगिरिया गावनि गोसोनि बाथ्राखौ लिरनायनि गेजेरजों फोरमायलाङो, बेबायदिनो सासे सावगारि महरगिरियाबो गावनि गोसोनि जि क्रिएटिभिटि, आइडिया, इमोसनफोरखौ सावगारि महर होनानै फोरमायनानै दिन्थियो। जेब्ला आर्टिस्टआ गोलैना थानाय फाख्रि दंफांनि बिलाइखौबो आर्ट खालामबा नायबा सावगारि महर होबाथाय जोबोद समायना नुयो आरो सुबुंनि नोजोराव फैयो। नोंथांमोननि आखायाव थानाय एन्ड्रइड फन, आइफन, बाइकआनो जा, कारानो जा, न'आनो जा, बिल्डिंआनो जा, ब्रिजआनो जा, गासैखौबो बनायनो आगोलाव गिबियाव पेपाराव नायबा कम्पिउटार ड्रयिं खालामग्रोना दिहुननासो नक्साखौ बनायनासो उनाव फिजिकेलि दिहुननाय जायो। नोंथांमोना नोंथांमोननि नखरावनो जा, अफिसावनो जा, बाहेरायावनो जा, मार्केटावनो जा, गासैयावबो जेसेबां नोंथांमोना मोजां मोजां समायना समायना नोंथांमोना डिजाइन गासैबो आर्टनि थाखाय जानाय। नोंथांमोना आरज गाबनायाबो मोनसे आर्ट। जोंनि बर' हारिनि गोबाङानो आगोलनिफ्राय जोंनि बर' हारिनि हारिमु आरो हारि जौगानो थाखाय गोबां खामानि मावबोबाय दोङो आलादा आलादा राहाजों। जेरैबायदि सोरबा सावथुन मुलुगजों, सोरबा देंखोजों, सोरबा लिरनायजों आरो खायफाया सोरबा राजखान्थिजों, बेबायदि गोबाङानो गोबां राहाजों लामाजों मानो खामानि मावबोबाय दोङो। आं हारसिङै जनानै माब्लाबा गावखौनो कुइसन खालामोमोन, सोंथि खालामोमोन जे आं सावगारि महरगिरि हिसाबै जोंनि बर' हारिनि हारिमु आरो हारि जौगानो थाखाय आं मा खामानि मावनो हागोन। बेनिफ्राय आं सोंथिनि ओंथिखौ मोनदोंमोन। जोंनि बर' हारिनि ट्रेडिसन, कालचार, हारिमु बेफोरखौ आं सावगारि महर होनानै आखिनानै बेरखांहोगोन, सुबुंनि नोजोराव लाबोगोन, नायथावना खालामगोन आरो मुलुगाव गोसारहोगोन। बेबायदिनो आं आरो आंनि टीमा दाब दाब जिल्लायाव थांनानै अल आसामाव सोरनिबा नखरनि लांगोनायाव, सोरनिबा नखराव, सोरनिबा बिल्डिंआव, सोरनिबा दखानाव, सोरनिबा हटेलाव, सोरनिबा रेस्टुरेन्टआव, सोरनिबा लजआव, सोरनिबा रिजर्टआव, नखरनि बाथौसालियाव, रायजोनि बाथौसालियाव जोंनि हारिमुखौ आखि आखि मुलुगाव गोसारहोनो नाजाबाय दोङो। बेनि थाखाय नोंथांमोननि हेफाजाब आरो अननाय नांगोन। आं आसा खालामो नोंथांमोना बयबो हेफाजाब खालामगोन होननानै। आरो आं गाव बाथौ धोरोमारि हिसाबै जोंनि बर' हारिनि गुबै धोरोम बाथौसालिखौ समायना खालामनानै आं मुलुगाव गोसारहोलांबाय दं। दा बेफोरखौ नुनानै बाथौ धोरोमारिफोरा बाथौसालिखौ समायना खालामलांबाय दं। आं बेफोरखौ नुनानै थारैनो खुसि, निस्सय नोंथांमोनाबो खुसि। आं दिनै नैनिफ्राय गासै बाथौ धोरोमारिफोरखौ आरोबाव खावलायहरगोन जाहाथे नोंथांमोना गावबा गावनि बाथौसालिखौ नैबायदि समायना खालामना लायो। अब्लासो जों थारैनो जोंनि बाथौ धोरोमखौ गोजौ थाखोआव लाबोनो हागोन आरो मुलुगाव गोसारहोनो हागोन। आंनि गाहाय थांखियानो जाबाय जोंनि बर' हारिनि हारिमु आरो बाथौ धोरोमखौ मुलुगाव गोसारहोनाय। निस्सय नोंथांमोनाबो गोसारहोनो नागिरो। हारिमुआनो जाबाय जोंनि बर' हारिनि सिनायथि। जै बर' हारिनि जै जाथों। फै जों बयबो जोंनि हारि जौगानाय हाबा मावलांनि। गोजोन्थों। बिथां बाबुआ धनेस्वर बर' बाथौ गोसाय फोरबोआव नुजाथि फैनानैहाय जिखिनि बोसोन लाखिबाय, बेनिसिम बिथांनोहा जोङो रोजा रोजा साबायखर बावनानै थाबाय। आरो बेयावनो बिथांखौ फंसे आं बाथ्रा बुंथ'नो नागिरदों। जोंफोरनिबो थानसालियाव बेबायदिनो लुफुंदोंब्लाबो आर्टखौ जों बिम्बाखौ खालामदों। बे बिसोर मिस्ट्रियावनो बानायदों। पाकाट दोननाय दोङो आरो पाकाट बानायदों। दा जोंफोर थारमाने बेखौ पेन्टखौ खालामाखै। जोंफोरनिबो थानसालिखौहाय जोंफोरबो सानदों। आरो दिनै जोंफोरनि गेजेराव जिहेथु जोंबो मिथि
रोंगौथि मोनबाय बा मोनदांसबाय जे जोंफोरनिनो गावनि हारिनि माखासे बेबायदि खुदिया जि माने एसे गोरों जाना दङ आर्ट खालामनोहाय गथे गुबुन हारिखौ लगायस्लायस्लाय दा बे बाबुखौनो जोंफोर खानसे रायज्लाय हनलायहै जों थानसालिखौ जानोसै बेबायदि समायना रमायना खालामना लानो हायो बा खालामना होयो जोंबो होगोन मुजुरि हयथ' मुजुरिखौ हयथ' जेसेबां बुंनांगौ एसेबां बुङालासिनो जुदि जोंनि बे थानसालिखौबो जुदि साजायना होयोबाथाय जोबोद खुसि जागोन आरो जागोन जागोन निस्सय नाजागोन न'आनो जा बिल्डिंआनो जा जेसेबां मोजां खाया माने डिटेलसे कालारखौ जोङो मिलायनानै फोननो हाया एबा फिल्डनो एवलासे जायो माने न'खरखौ न'आनो जा बिल्डिंआनो जा थानसालियानो जा समायना नुयो आरो बेनिखायनो आं जेसेबां हागौ गावनि दिमाग लगायनानै आंनि टिम इदि रायज्लायनानै जाहाथे मा कालार मारै खालामदों मेचिं खालामनानै जाहाथे समायना नुहैयो बेनिखायनो दिनै बेबायदि समायना खालामनानै गोसो होलांबाय दोङो फुटि चुटि पस्टफोरा आरो बानायनाय बायदि आरो ना नैबे जाबाय दरगाव गामिनि बाथौसालि लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै माबोरै नांखो बयबो कमेन्टआव खोन्थाहर आरो बेबायदिनो आरोबाव भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो फेसबुकआव नायबाय दोङोबा फल' खालाम गोजोन्थों